नै नायना लादो लोगोफोर नै गावनि बिमा बिफाया स्कुलाव खेदाय हरो गावनि फिसाला फिसाजोखौ बेनिफ्राय फिसाला फिसाजोआ मा खालामो माने बेबायदि गाज्रि नुथाय आरोना नोंथांमोना नायलांदो आरोना मा जाबावगोन आयु बिमा बिफाफोरा गावनि गथ' गथायखौ गावनि फिसाला फिसाजो स्कुलाव थांदों होननानै कलेजाव थांदों होननानै गोबां जोथोनै लाखियो केयारै लाखियो मर्निंआव ओंखाम संना जाहोनाय एबा बेलासि फैनानै ओंखाम संना दोननाय थिग बेबायदि गोबां केयार लाखियो नाथाय जोंनि बर' गथ'फोरा लाइमोनफोरा बिमा बिफाखौ माने केयाराव लाखिनो रोङाखै मानो मान सन्मानखौ जाबाय थादों बिमा बिफानि जे बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ जोबोद केयाराव लाखियो नंगौ बियो स्कुलाव थांदों बियो कलेजाव थांदों होननानै जोबोद केयाराव लाखियो नाथाय जोंनि गथ' गथायफोरा ओरैबायदि देखायगासिनो गावनि मोजां मोननायखौ लानानै गावनि कापोल्सखौ लानानै माने स्कुल कलेजाव थांनाय नामाव माने ओरैबायदि गाज्रि नुथाय नुगासिनो दङ जों ससियेल मिडियानि गेजेराव आङो नैबे भिडिअखौ ओरैबायदि लाना फैनाय जादों मोननै आपडेट लाना फैनाय जादों नोंथांमोना दा भिडिअखौ जोबसिनाय बुजि मोनगोन आरो नोंथांमोना कमेन्टआव खालामहरनो दाबाव आरोना स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिनायबा बुजि मोनगोन बे मोननै आपडेटसा मा दा नोंथांमोना अलरेडि फार्स्टआव क्लिपखौ नुखादो दा बेखौ जोबजासे नायलांथारदो जोबजासे नायबासो बुजि मोनो ओरैनो कमेन्ट खालामहरबा बहा बुजि मोनो नोंथांमोना जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरोना गासिबो माने जोबजासे नायालासिनो कमेन्ट खालामहरो गोबां भिडिअनो बेनिखायनो जोबजासे नायनांगौ आरोना दा नोंथांमोना नाय नैबे भिडिअनि गेजेराव आं मोननैसो फोरमायनो सानदों एबा सावरायनो सानदों जे गावनि बिमा बिफाया ओरैबायदि हास्थायनानै गावनि गथ' गथायखौ स्कुल कलेजाव खेदाय हरो दा बिनि खस्थ'फोरखौ गावनि बिमा बिफानि केयार खालामनायफोरखौ बुजियालासिनो गावनि गथ'फोरा मा खालामो गावनि गोसो थोनायखौसो पार्सनेल खोथा साननानै माने बैफोरबायदि कापोलजोंसो माने रिलेसन थायो आरोना बिमा बिफाखौ जेबो मिथिला बिमा बिफाया नोंखौ बेसेबां केयार खालामदो स्कुल कलेजाव मा खस्थ'यै नोंखौ थाखा फैसा खस्थ' जादों ना मा जादों बेखौ मिथिला गथ'फोरा बेखौ बिमा बिफायासो मिथिगो गावनि जे नोंखौ जाहोनो थाखाय स्कुल कलेजाव खेदाय हरनो थाखाय गावनि बिमा बिफाया गावनि थैखौ बेसेबां दै खालामगासिनो दा बेखौथ' जोंनि गथ'फोरा मिथिया ओरैनो जानला मोनला सानलाबायो आंखौ कलेजाव खेदायहरदो माबा फरायहरदो ओरै बेबायदि सानलाबायो बेफोरो रं नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रो आङो गिबियावनो होलांग्रोनोसै आरोना नायग्रोना ला क्या लगे कुछ स्कूल आप तक ले तो की बाल करी नुमिया मैं किबा करू लगे नुमिया ए नुमिया ए आगो करा नै न ताक में किबा करू की बाल करे साथे की लागे तो आ तो लगे टीचर बस आसिन कहते की लागे न की लागे की ये रोकिए साहब हम रोकिए ना ये जी चलो ओ ये तो फरक लगे भी फरक ही सीधा निबर आए ये तो रास्ता ना है कम पाई ना ठीक कम पाई नहीं कम पाई ए राणा हां तो पता को रास्ता पे ये सुन दिया किस नुमिया हां नुमिया देगा बुझिया मसे आगे तू थोड़ा चले लो वीडियो देखो की है हां चलो देखो मुझे नहीं शुरू हां बोलो देखे कौन आ रहा है गंगा इधर दोनों ने अब तो वाला नोली करबो करे ना राशि मोगन है बा कोट लगी इसीलिए ले हाय इसीलिए बात लगी ओए इनके कोट लगी इसीलिए ये लगी और माजी सामान गाल माजी मुआले ले मुदुन मा अब्ला नोंथांमोना नुखाबाय शर्ट दिननि भिडिअआ बेखिनिसै आरो मा बुंबावनो आङो ना गासिबो मिथिखायो आरो गासिबो ससियेल मिडियानि गेजेराव नुबोखायो आरो गासिबो बेबायदि नङा दै आङो गासैनिबो सायाव बेबायदि होननानै भिडिअखौ बानायनाय जायाखै माने 50%नि 100%नि भितराव 50% मोजां 50% गाज्रि थिग बेबायदि बुंजागोन आरोना दा जायफोरा गाज्रि नैबे भिडिअखौ मोजां नायनानै ला जानांगौ
नोंनि गोसोआव मोनसे मोजाङै साननाय फैखांगोन मानो होनोबा नोंखौ बिमा बिफाया गावनि इयुननि थाखाय गावनि लाइफनि थाखाय गाज्रि जाथों होननानै नोंखौ मालाबाबो फोरोङा नोंखौ मालाबाबो स्कुल कलेजाव खेदाय हरा मानो होनोबा गावनि बिमा बिफाया गावनि फेमिलिया गावनि गथ' गथायखौ मोजांनि लामायावसो लांनो नागिरो गासैनिबो बिमा बिफाया दा आंनिल' नङा नोंनिबो बिमा बिफाया जानांगौ एक्चुअलि लाइमोनफोरनिल' बाथ्रा थाया बेयाव 15-16 बोसोरनिल' बाथ्रा थाया गोबां गेदेरफोरनिबो बाथ्रा दङ मानो होनोबा जोंहा गेदेरफोरानो गोरोन्थिखौ मावग्रोयो बेनिफ्राय लाइमोनफोरा माबा मोनसे दाय मावबा बेखौ गोबां साजा होयोना जोंनि बर'नि भितराव मा साजा बेफोर मिथिबायना माने मा रुल्स ओंखारदों माने गोदान सेन्देल आलायनाय बेखौ माबा मोनसे साजा होनाय माबा मोनसे फिसा दाय मावबानो बेफोरबायदि साजाखौ जों नुबोगासिनो दा बेफोर साजाखौ गारनो नांगौ एबा नागारनांगौ लाइमोनफोरा माबा मोनसे गोरोन्थि मावोबा बेखौ बुजायनानै बा एसे बुनायाबो गोनां बेखौबो मोनथिना मोनो नाथाय सेन्देल आलायनाय माबा मोनसे ओरैबायदि खास्ति होनाय बेफोरखौ नागारनो नांगौ सोरनिबा जिउआव मा दोङो बेखौ रावबो बुजि मोना दा नोङो बेखौ खास्ति होदों बे गाबोन समनियानो जुदि माबा मोनसे जाना थैबाय बायोबा बिनि रिक्सआ सोर थागोन नोंथांनावनो थागोन थिग बेबायदि जायो आरोना बेनिखायनो लाइमोनफोरा जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावोबा बेखौ हाजारसे बुजायनायनि गेजेरावसो दमन खालामनो हायो आरोना थिग बेबायदि जायो दा आंनि बुंनायावबो गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो आंखौ निमाहा होबानो जाबाय जे नोंनि बुंनाया रं जादों एबा राइट जादों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय मा बुंबावनो दा गेदेरफोराबो ओरैबायदि दोङो माने मुस्लिमजों थांनाय सोरबा गथ' गथाय थासान्दियावबो बेखौ लाना खारनाय दोनखारलांनाय बेफोरथ' मोजां बाथ्रा नङाना गावनि फेमिलि थासान्दियावबो जुदि गुबुननि गथ' गोनां बिमाखौ लाना खारो एबा गुबुन बिसि गोनां फिसाय गोनां हौवाजों जुलि जायो बेफोरथ' मोजां बाथ्रा नङा थिग बेबायदिनो जायो गाइसमोन माने गेदेरफोरा जुदि माबा मोनसे हाबाखौ मावग्रोना देखायबा उन्दैफोराबो सोलोंहोनाया बे बाथ्रायानो जायो फोरमायनांगौ बाथ्रा गैला मानो होनोबा सोरबा सासे गिदिरा बेखौ देखायबासो उन्दैफोरा फोरोङो नालाय माने सोलोङो नालाय थिग बेबायदि जायो जोंनि ससियेल मिडिया फेसबुकफोराव आङो नुबोगासिनो थायो गेदेर मानसिफोरानो बेबायदि भाइरेल जागासिनो दङ सोरखौबा गावनि गथ' गथाय थाखानानैबो गुबुनजों खारखोमा लांनाय बेनिफ्राय गावनि हिन्जाव थाखानानैबो गुबुननि बिसिखौ लाना खारनाय मा जाखो बेफोरथ' मोजां बाथ्रा नङा उन्दैफोरनि थाखायथ' बेफोरो जेबो मोजां बाथ्रा जाया गाव जि जाबाय बेनिफ्राय उन्दैफोरखौ जि बेबायदि सोलोंलाङो बेफोरो मा बाथ्रा जाखो बेफोरथ' जोबोद साननो गोनां बाथ्रा इयुननि थाखाय जोंनि गथ' गथायफोरा दा नैफोरो 15-16 गथ'फोरा माबायदि भाइरेल जायो मिथिबायना बेफोरबो गावनि साननो रोङैनिफ्रायनो जायो जे गेदेरफोरखौ नुनानै एबा सोरनिबा बाथ्राखौ लानानै बेफोरो बेबायदिनो जायो आरोना दा नोंथांमोना नुखाबाय जोंनि बर' सिख्लाफोरा मुस्लिमजों थांनाय गुबुन हारिजों थांनाय गोबां बेफोरखौ नुबोगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेराव दा बेनोसै गोबां मानसिया गाज्रि मोननो हागौ नैबे भिडिअनि गेजेराव नाथाय गाज्रि मोननांगौ जेबो खोथा नङा नोंथांमोना नुबोगासिनो थायो फेसबुकनि गेजेराव आंबो फेसबुकनिफ्रायसो मोननाय जादों नैबे भिडिअखौ बेनिफ्राय बे आपडेटखौनो होनाय जाबाय आरोना आङो दिननि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गरमबो नालाय लाइनबो गैया बेनिखायनो बारा गोलाव बानायला नोंथांमोना माबा मोनसे कमेन्ट खालामनो गोसोबा कमेन्टआव फोरमायहरदो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय